गसाइगावनि बिनाखाथा गामियाव अस्ताद कामिनि कुमार नार्जारी, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गसाइगाव सहराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनाखाथा गामियाव अस्ताद कामिनि कुमार ब्रह्म, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गसाइगाव सहराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा लुफुंनाय जादोंमोन। बे मुसुखाखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि, सजल कुमार सिंह आरो इउपिपिएल बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर, ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनहा बाहागो लाफायो। बर' हारिनि साथाम गेदेमाफोरनि जिउमानि गोसोखांथियाव गसाइगाव ओनसोलाव मुसुखा लुफुंनानै दिनै बेखेवनो हानाया जोबोद गोजोनथाव जादों आरो फैगौ समाव बर' हारिया बिथां गेदेमाफोरनि सानस्रि आरो सान्थौफोरखौ लानानै सिगांलांनांगोन होननानै बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बेबायदि फोरमायो। अलंबार अस्ताद कामिनि कुमार नार्जारी आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म दिनै बामुनखुरायाव बिन्नाकाटायाव गसाइगावआव बिथांमोननि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनाय जादों। आरो दिनै बर' बिजों सान, गिबियावनो आरो बर' बिजों साननि आङो साफ्रोमबो बर' फिसानो गाहाम हामलायनायखौ बावदों। आरो बर' बिजोंखौ जागायजेननो थाखाय एबा गायसननो थाखाय आरो दिनैसिम बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय जाय बिथांमोना बिहोमा होलांबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आं रोजा रोजा खुलुमनाय बावहरदों। आरो जाय बिथांमोना थांनानै दङ दाबो बर' राव थुनलाइखौ सिबिगासिनो दङ बिथांमोननोबो आङो रोजा रोजा गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों। आरो बर'नि हारिमु आयदाखौ जोङो गोसोखाङोब्ला बे सानै अलंबार जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारी बिथां सानैखौ जोङो बावनो हाया। दिनै जोंनि मोसानाय बागुरुम्बानिफ्राय लानानै जेसेबां मोसानाय दङ जायखौनिखि आसामनि सारा भारतनि आरो मुलुगनि मानसिफ्रा दिनै नायनानै सोमोनाङो, बिनि गुदि जागायजेननायाव जायनिखि बिनि मुद्राफोरखौ जागायदोंमोन बिथाङानो जाहैबाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारी। स' बिथांमोननि थाखायनो दिनै बर' हारिया एसेबां मोनसे जौगानाय हारि महरै जोङो सिनायथि मोननो हादों आरो जोंनि मोसानाया मुलुगनि मानसिफोरखौ सोमोनांहोनो हादों। स' बिथांमोननि जि अबदान, बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बेखौ जोङो बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया। दिनै मुसुखा गायसननायल' नङा, बिथांमोननि थाखाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ बर' हारिया। आरो जों जेसेबां बाख्नायबाबो बेसेबां बिथांमोननि थाखाय खामानि मावबाबो बे थोजासे नङा, मानोना दिनैनि बर' हारिखौ गायसननो थाखाय बिथांमोनानो गोबां अबदानखौ होलांदों। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथाङा गिबि बर' मेथाइखौ रेकर्ड खालामजेनदोंमोन कलकातायाव थांनानै। दिनैनिफ्राय जोङो नायहरोबा रोमै रोमै नुहुरो, जि समाव जोङो बेफोर बाथ्राखौ साननोनो हास्लाबा बै समाव बिथाङा बर' मेथाइखौ कलकातायाव थांनानै रेकर्ड खालामदोंमोन। आरो बिनिफ्रायनो जागायनानै दिनै बर' मेथाइआ सारा भारत नाङैनो मिथिजानाय, सारा मुलुग नाङैनो मिथिजानाय मोनसे जोंनि कालसारा एसेबां जौगानो हाबाय। दा नंखायनो आङो दिनै सानैनिबो रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। आरो इयुनावबो बर' माहारिखौ अरायसम बिथांमोना बोर सारस्रि हरबाय थाथों, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनै गसाइगाव टाउनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाबो बेखेवनाय जागोन। बे गसाइगावनि रायजो राजाफ्रा गोबां समनिफ्रायनो दाबि दैखांदोंमोन, हास्थायदोंमोन। आरो जोङो सरकार फैनायनि उनाव गोबां जोंनि गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौ गायसननाय जाबाय। बे हिसाबै गसाइगावनि रायजो राजाफ्रा हास्थायनाय हिसाबै दिनै बेवहाय बड'फानि मुसुखाखौ गायसननाय जाबाय आरो बेखौबो दिनै बेखेवनाय जागोन। दिनै गोबां बिर जोहोलावफोरनि गेजेराव जोङो जिखिनिखौ हागौ लासै लासैनो बानायबाय। इतिमধ্যे जोङो बिर सिलागां बिथांनि मुसुखा बानायनाय जाबाय, जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि बानायनाय जाबाय। बेबायदि गोबां मुसुखाफोरखौ बानायनाय जाबाय आरो जिखिनि आरो आद्रा दङ बेखिनिखौबो जों कमप्लिट खालामनो नागिरदों। मानोना बेनो बर'नि इतिहास, बेनो बर'नि जारिमिन। बर'नि जारिमिनखौ दिनै गोदानै जोङो मोजाङै लिरनानै मुलुगनि मानसिफोरनो प्रेजेन्ट खालामनांगोन। बर' माहारिया मोनसे गोथां माहारि, जोंहा राव थुनलाइ दङ, हारिमु दङ, गासैबो दङ। आरो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जोङो साननो हायो। आरो बर' माहारिया थांनाय 100 बोसोराव मालाबाबो उन्दुनानै थानाय हारि नङा, बियो मोनसे भाइब्रेन्ट हारि। सोमावसारदोंबाबो, सेक्रिफाइस जादोंबाबो, ब्लाड सेड जादोंबाबो जोंनि माखासे सुबुंफ्रा लिरनाय, फरायनाय, थुनलाइ सोरजिनाय, हारिमु सिबिनाय बेयाव मालाबाबो फासयनानै थायाखै। दा नंखायनो आङो बिथांमोनखौ दिनैनि समाव। रोजा रोजा साबायखर बावदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिखाथानि इउएन एकाडेमिया। रुनिखाथानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिखाथायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय ओइचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा ओइचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिखाथानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाइ बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।